गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्स 2023 आव पेनसाक सिलाट मार्शेल आर्ट्सआव उदालगुरि जिल्ला सिंनि टंला हालामनि घिउनाला गामिनि जिउथि बर'आ सिलभार मेडेल आरो दीपिका बर'आ ब्रन्जनि मेडेल देरहानो हानानै उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हायो। बिथांमोननि देरहासार जानो हानायखौ उदालगुरि जिल्ला पेनसाक सिलाट एसोसिएशनआ बरायो। बेजों लोगोसे सानैबो गेलेगिरिखौ घिउनाला गामिनि रायजोफोरा गाजा गोमजायै बरायो। गुबुन फारसेथिं फिसाजोनि बेबादि देरहासार जानो हानायाव दीपिका बर'नि बिमा बिफा बिबथैमोना गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायो। मोजाङैनो गोजोननाय दङ जोङो बिनि थाखाय जों बहुत खस्थ' खालामनानै जोङो बेखौ खेलायाव हेगारहरदो। बिमा रखम गेलेदो गेलेया जों थाखा फैसा नांगौ बा माबा मोनसे खालामनाबाबो जों बियो खेलाखौ गेलेदो आरो मा मोनगोन मा मोना बेखौ मिथिलिया आरो मालाबा खेला गेलेनो थांबा रायफेरदोंमोन नामा फिसाजो? रायफेरा गेलेनो बेखौ नोङो थुलुंगा होदोंमोन? होदों। दा मा जानायखौ लुबैयो? दा माबाया जोंनि देरहानानै दा मा जानायखौ दा सरकारा मा खालामो जोंनि माबा दिनै बर'नि माबानि बिटि सरकारा दा मा खालामो? नोंथांनि फिसाजोआ नोंथांनि बिमा बिफानि गासैबो सिमांखौ फुरा खालामबाय, बेनि बेलायाव मा बुंनो सानो? जोंथ' मोजांखौनो सानो, साननाय मथे जि जाफुंहोदो बियो मोजां, जोंनि थाखायबो मोजां, रायजो राजानिबो मोजां, गथाय माबानि थाखायबो मोजां। मा नाम फिसाजो? फिसाजोनि नामा दीपिका बर'। फिसाजोआ दिनै देरहासार, नोंथांनि न'खराव गोजोननाय मोननाय माने खुसि माने एसे लुबैबावदोंमोन आरो आङो। आरो देरहाबावनायखौ एसे गोजौ थाखोनि देरहानो लुबैदोंमोन। गोजौ थाखोनि माने इयाव थांनायानो गावनि लुबैनाय बायदिबो जाना फैदियाना। बिथाङाथ' देरहाबायानो, देरहानानै फैबाय। खुलुमबाय, आंनि मुङा रुबुंसा बर', आं बिनि बिबथै जायो दीपिका बर'नि। जेनेबा जोङो दा आदामोनखो बाजैमोनखो जों खहाय खालामनो हायैनि बेलायावबो बिसोरो गथ'खौ दिनै बेसे नेसनेल लेभेलसिम दैथायहरदो। जेनेबा बिसोर दिनै बेनियाव थाइसे बेनियाव थाइनै आमुखिनि नांगोन होनबानो जोङो खारथिंनानै बायदिसिना माबा खालामो। दा बिदिनो धार धुर खालामनानैबाबो बेसिम दैथायहरनो हादो। बेनिखायनो जेनेबा जों सरकारनिफ्राय माबाफोर मोनसे अनसुंथाइ मोनगोन, जेनेबा इयुनाव गोजौ थाखोआव जेनेबा दावगालांनो थाखाय मायाबा मोनसे अनसुंथाइ होगोनदां होननानै जों आसा एबा मिजिं थिनाय थायो आरो जों बिटिआर सरकारनिफ्राय। बेखिनियानो आंनि बुंनाय। जिउथिनियाव बिथिं नाग्राथारा ना मा थारा? बिथिं जाय नङा? Rania bro, di mana? Rania, Rania pakai lemon itu. Media berapa? Dah, suruh, tamu.
जिंदाबाद सार जिंदाबाद